मास्टार मावनानै दाजासैलै रायजोफोर सेन्सासाव माबायदियाव हरजादों नै साहा एकदम लाइसाबारि हादान ना मा होनो नै बारस'नांगौमोन ओरैबो गोलैदों दै बारनानै आरो ओरैबो गोलैदों आरोखि न'आ हाग्रा बारि बायदि नुदोंबाबो न' दंजोबो दा बेखौ जों सेन्सास खालामनांगौबा थांफाजोबनांगोन बेयाव हाबफाजोबनांगोन ओमफ्रायो दा ओरैजाय फारसेथिंनिखौ बेखौ बोरिखौ बारबानो न' दंजोबो बेयाव सासे इनुमारेटरानो गोलैबाय सासे सारानो ओमफ्राय दानिया फारसेथिंजाय ओरैजाय दै बारनानै हरै बोरि गाखोबानो न' दंजोबो आरो ओमफ्राय दा दालां गैया नाय अबस्थाया दालाङा थबस' बायस'बाय सामफुर दैसा बेनिफ्राय ओरैजाय बेखौ ओरै गिदिंनानै थांफिननांगौबा जोङो दा खमसे खम 6 किल'मिटार खमसे खम 6 किल'मिटार गोजान थांफिननांगोन 6-7 किल'मिटार आरो जाय लामाजों थांगोन बेयोबो बिनि सेन्सासनि नङा मालायनि गोजान आरो ओरैजाय बेसेबांबा गोजान दंबावो मथा मथि सेन्सासखौ जों बुंनानै मा जाबावनो सासेखौ मोनसे गामि हिसाबै होबाबो बेस्टमोन आरोखि दा मेपनि लकेसन हिसाबैसो होबाय नालाय दा मा जागोन दा सासेनि एनिमारेटरावनो गामि मोनथाम गाहाम गोलैबाय माने खावख्लाब खावख्लि गोलैबाय आरो दा बे हिसाबै दै बारनानै ओरैनो गामिया आलदामोन आरो दै बारनायनि ओरै सानजाना गामिया आलदा दा बेखौबो लानांगौ जाहैबाय सासे मानसिया ओरै नायदो बिदिजों जागोन एलपि मास्टार एमइ मास्टार मावैयानो मोजांसै हिर' हरलायनो हिर' गोजाखादा बरिया एलपि मास्टार जिन्दाबाद बे हादानावनो मास मोनसेखौ न' लुनानै थाफैसै माथो उफाय दैयाव ओंखारनायसैलै